हाबा जायाखै बिथाङा खिन्थु हिनजावदो बुजा हरदों बियो। ओके जोंना मादै मोना महा थांखोब्रा मोसाग्राफोरा बबाव थांखो मादै मोना बबाव थांखो आं नागिरबाय थादों बेयाव साब्रै साबा सिख्ला मोसानाय बिबाय थादों आङो कमर्दिनाव होनो हायाखै जोंनो नैबेयाव जौस्राङाव आं बेयाव फैनानै जिर' होननानै मिथिबाय आरो दिनै सिख्ला मोसाग्रा गैया होननानै मिथिबाय आरो दिनै आं बेयाव साब्रै साबा नागिरबाय थादों मोसाग्रा दिनै दामग्राफोरा एसे दुरबल जाजोबदों मोनजायै मोनजा रोङि बायदि खनसे आखाइ खमनांगौ दामग्राफोरनि थाखाय गासिबो नै सासेयासो मोनजायाखै खोमा नै बेस गिटार दामग्राया मोखां सोम सोम हाबा जायाखै बिथाङा खिन्थु हिनजावदो बुजा हरदों बियो हाबा जायाखै खिन्थु हिनजावदो थां दांना हरदों दिनै खनसे सारा जोंनिया ओके गासिबो आखाइ खमनांगौ रायजोफोर गासिबो गोसालो गासिबो गुवाहाटी सारियाले नोंसोरनो माया लावदुम बेबारि नोंसोरनो माया साइकेल बेबारि दाव दाव आगै नोंजे गांजों हाबा दाव दाव गासिबो खिनिखि दाव दाव आगै नोंजे गांजों हाबा दाव दाव गुवाहाटी सारियालि नोंसोरनो माया गय बेबारि नोंसोरनो माया फाथै बेबारि खिनिखि दाव दाव आगै नोंजे गांजों हाबा दाव दाव खिनिखि दाव दाव आगै नोंजे गांजों हाबा दाव 1, 2, 3, go! Bola Horsena Burgasima! Sabay, sabay, sabay! Yakai Guwahati Thongno Thangbola लानानै फैफा बन्स पाउडार गासिबो आगै गुवाहाटी टाउनाव थांबोला लानानै फैफा बन्स पाउडार गुवाहाटी सारियाले नोंसोरनो माया गय बेबारि नोंसोरनो माया फाथै बेबारि दाव दाव आगै हाबा जाथाव दाव हिनिखि दाव दाव आगै नोंजे गांजों हाबा जाथाव 1, 2, 3 सेंग्राफोर गासिबो गासिबो यागै नोंसोरनि न'आव खामानि मावनो रावबो गैयाब्ला आंखौ लानानै थांफै सेंग्राफोर गासिबो यागै नोंसोरनि न'आव खामानि मावनो रावबो गैयाब्ला आंखौ लानानै थांफै देग्लाय बैसागुआवनो नोंजों आंजों जुलि जानोसै गुवाहाटी सारियालि नोंसोरनो माया गय बेबारि नोंसोरनो माया फाथै बेबारि सेंग्राफोर खिनिखि दाव दाव आगै नोंजे गांजों हाबा जाथाव दाव खिनिखि दाव दाव आगै नोंजे गांजों हाबा जाथाव दाव गासिबो खिनिखि दाव दाव आगै नोंजे गांजों हाबा जाथाव दाव खिनिखि दाव दाव आगै नोंजे गांजों हाबा जाथाव दाव खनसे आखाइ खबनांगौ रायजोफोर सेंग्राफोरा ओरैबादि धुला उरायगासिनो बेयावहाय जय
नाव फुजानि बापरे बाप किन्तु बिथिं दुरबल जाबायनो सेंग्रा नोंथांमोना हायासो बिथांनो नंगौ नङा अ जिर' जाबाय बिथिं लागाव भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों